हेलौ लोगोफोर नै गोदान मोनसे भिडिअआव नोंसोरखौ बरायनाय थालायबाय दै लोगोफोर आं दा नै सानाव भिडिअखौनो लाबोनो हायाखै लोगोफोर ओमफ्राय नै मोनानानैसो एसे थान्दा मोननायखाय ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहार देखायनो सानलायबायहाय लोगोफोर नै दा आङो जोगोनार बायनानै लाबोदोंमोन बोराया बेखौनो आं नाजों संनो होननानै जगार खालामनो नागिरलायबायहाय लोगोफोर नै हानो नागिरदों दे लोगोफोर नै जोगोनारखौ आङो बेखौ नाजोंनो संसाबसै लोगोफोर सानाव जि गरम ना नोंसोरथिंजायनिया माबायदि जादों लोगोफोर गरम बोथोरा जोंथिं जि गरमानो थानो हाया नै माबायदि गरम फेन सिङाव थाबाबो माबा फेनखौनो गरम मोनलायलाङो अखाबो हानायानो गद गैया दसेनो अखा फैब्रबलाबायो आरो दसेनो गरम उथिलाबायो लोगोफोर जोंथिं नोंसिनिथिं माबायदि जादों बेखौ एसे कमेन्टआव खिन्थाहर दे लोगोफोर आङो नै दा संनो थाखाय लाहार फाहार जोगोनार हाबाय दङ दे लोगोफोर ना बोथिया लाबोदोंहाय बोराया बेजोंनो संसै आङो दिनै संनायनि भिडिअखौनो नोंसोरनो एसे देखायनो साननानै लाबाय आङो देखायनोसै बेखौनो फिसौ गोदानबो मोनबावदोंना लोगोफोर आङो ओंखायनो भिडिअखौनो दैलिग हगारनो हायाखै दे लोगोफोर देनां बे फिसौआ देरबाथाय आङो दैलिग देखायनो नाजागोन भिडिअखौ लोगोफोर आङो एखे समखौनो होनो हाया नै फुङाव संखां ओरिखां जानानै आरो आंनि डिउटियाव थाङो आरो फैनानै फिसौनो थाखाय थांनो गोनां जायोहाय लोगोफोर फिसाजोनियाव थांनानै फिसौनि खिनाय हासुनाय सुजोबनानै आरो संनानैबो गारबोयो एसे बेफोरखौ सुखां ओरिखां आरो फैनानै नै बेलासे नै बिदिनो मोनालाय लाङो आंनिया खामानिया बिदिनो नै मोनानि रेडि खालामनाय बिदि जाहैयो आरो लोगोफोर मा खालामगोन माला देरगोन बे फिसौ फिसानिया फिसालाखौ मिस्थ्रिफोरनो साहा फुदुंनायखौ नायनो होदोंमोनहाय जायाखै ए जाबायहाय होनायनि टाइम जाबाय हैनोसै दे लोगोफोर मिस्थ्रिफोरनोबो साहा लोगोफोर नै मिस्थ्रिफोरनो साहैना मोनालायबाय दासो 7ता जालायबाय नों बाबा लालाय बाबा लालाय এই সুইচটো দিলে হৈ যাব তো পানী তাতে এটা পানী আছে এই সুইচ কই লাগে পানী সুইচ লাগে र' होथ'नाङा मोनालायबाय दिनै साहा होनोखा बै सुइच होना होनोसैलै बिसोरनो होनोसै आं अन पानी स्विच ऑन कर देता हूँ मिस्त्री लोग को अभी पानी चाहिए होनोसै आज मिस्त्री लोग का स्नैक्स बहुत देर हो गया 7 बज के अभी देखिए गाइस ये देखो बिना से ये अच्छा से नहीं जो मुरब्बा रही हो भाई गासिबो बेस्थ'मोन दिनै लोगोफोर बेखायनो साहा होनो एसे लेट जाबाय दिनै दासो फुदुंनो मोनदों माबा दैखौ अन खालामबायमोन आङो दैया अन खालामबाय दिनै मोनासिमबाबो खामानि मावबाय थागोन आं बिसोरो মটৰ বন্ধ কৰিব লাগে ৰ মই গৈ আছোঁ এই হাত ধুব ওলাই তোক দি হাত ধুই লওক কোন কোন হাত ধুবা আছে এই गाजोल ताजोल थागोनलै गाहायाव
मोनाव खामानि मावनानै बिसोरो सिंग्राया सारिथायाव बनायनो मा सारिथायाव बनायखौ मानो लाबोनांगौ आधा आधा करी खिनी का हो गल पानी बोलो हमेशा दिखा नांलाबा गाइस बहुत ज़्यादा गर्मी हो रहा है इधर मेरे जगह पे कुछ ज़्यादा ही गर्मी हो रहा है बहुत असम पे फ्लड भी हो रहा है फिर मेरे साइड पे बहुत ही ज़्यादा गर्मी हो रहा है मेरे साइड पे फ्लड तो नहीं हो रहा है दूसरा साइड पे हो रहा है प्रे फॉर असम पीपल गाइस दैखौ सिरि होजोब्बाय गोजौ आखाइ सुनाय बिसोर बेयावसो सेस सोर मायो बै लोगोफोरखौ मैगंफोरा नै लोगोफोर हा मिस्ट्रिफोरनो सिंग्रा लाबोदोंमोन आंहाबो मोनजासिगोन जानोसै साहा लाबाय बखंनानै साहा लाबाय लांसा बखंनानै सिंग्राजों जानोसै लोगोफोर लोगोफोर जाना लानोसै आं दा सिंग्राखौ मिस्ट्रिफोरनो लाबोदोंमोन बाबाया थ' आग्लायनायखौ आंबो मोनजाफाबाय लाल सादों जाबाय थानोसै आंबो दा मामाया जोगोनारदों ना फिसा लाबोदों बिसोरो बाजाराव थांदोंमोन ना फिसा लाबोफाबाय बिजों संना होदों बे संनायखौ नोंथांमोन देखायलांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आं रायज्लायनाया सानजारिबो जायो आरो गवालपाराबो जायो मामानो गवालपारा बाबानो सानजारि मोननै जायो आं रायज्लायनाया जोंनि उदालगुरियाव फ्रायानो मोननै रायज्लायखायो सानजारिबो रायज्लायो गवालपाराबो रायज्लायो थ' जाना लाग्रोनोसै ओमफ्राय दा देखायबाय थानोसै आं गोथावआनो नांदों गुसु लाबबाबो लोगोफोर जोगोनाराव होनो थाखाय आं ना बोथियाखौ फ्राय एवस्रोग्रोनानै लाबाय दे लोगोफोर ओमफ्राय दा जोगोनार सेरबाथाय जोगोनार मोनबाथाय बे नाखौ फ्राय एवखाबाय नालाय बेखौ होनोसै दे लोगोफोर सनाफोर आं सामब्राम सेरहरग्रोनोसै दै तो गाइस मेरा मम्मी अभी कद्दू का सब्ज़ी बना रहा है मैं बताना भूल गया आप लोग को हिंदी पे ट्रांसलेट करना भूल गया मेनली मेरे मम्मी ये वीडियो खुद के लैंग्वेज पे बना रहा है ये कद्दू है गाइस इसका सब्ज़ी बना रहे हैं अभी तो अभी प्याज और चिल्ली फ्राई कर रहे पहले नहीं सामब्राम गुफुर होबाय सामब्राम गुफुरबो एसे खामनोसै बेनिफ्राय गोजा जाबाय दै लोगोफोर ओमफ्राय दाना जोगोनारखौ हरनोसै आं लोगोफोर नै जोगोनारखौ सब्जी बन गया इसका सब्जी बनेगा दूसरे साइड से इसको हलवा पका हुआ ना राइस का हम लोग सकते हैं इसको सब्जी करते हैं बेखौ मोजां एवख्रेबनानै ओमफ्राय दै होनोसै ओमफ्राय बे रुइबाथाय नाया फ्राय एवनानै दोनखादों नालाय ओमफ्राय नाखौ होना होनोसै Tay mà siapa thằng sẽ cố mình phải đây bố này là cần gì đâu đấy đây bố này phải thằng sẽ lấy cố mình phải hả
ओइ लोगोफोर गरम मोनजोब्बाय आं फांखा सिङाव जनोसै दायो बनायना होबाय थानोसै भिडिअखौ नै लोगोफोर आं दा ना फ्रायखौ होनोसै दे लोगोफोर जोगोनारा मोनबाय ना दा नै ना फ्रायखौ होबाय दै लोगोफोर ना फ्रायखौ होस'ना होबाय लोगोफोर दा जोगोनाराव दिनै जोंनाव गंगार दुन्दिया गैया बेनिखायनो होनो मोननाय नंला गंगार दुन्दिया थानायब्ला एसे टेस्टआ साबसिन जागौमोन जाबायानो न' मोनबायानो लोगोफोर संनाय ओंख्रिया दायो जानायाव देखायबाय थानोसै दा एसे खोबनानै गोदौ होबावनोसै ना ओमफ्राय जानाय टाइमाव देखायनोसै एसे ना देखायला ओइसो हा देखायला लोगोफोर होमबा भिडिअखौ बेयावनो दोननोसै दिनैनि बे जोगोनारजों नाजों बांद्राय जोगोनार नाखौथ' देखायबाय थानाय जायासै जेखिनि हायो मिक्स आप जाजोब्बाय भिडिअआ दिनै दे बाय बाय होनदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होनदो बाय लोगोफोर खुलुमबाय गासिबखौबो मेंजोब्बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दे लोगोफोर आं जि मेंजोब्बाय सानफ्रामबो बे थांलाय फैलाय ओइ फिसाजोनि फिसौ मोननायनिनो बेस्थ'जोंनो मेंग्लिजोबदों लोगोफोर ओके बाय गाइस नेक्स्ट वीडियो पे मिलते हैं आप लोग को मामी बहुत थक गए वो दीदी के घर गया था फिर आके डायरेक्ट खाना बनाना चालू कर दिया क्योंकि हम लोग का नन्ही से परी घर पे आ गया तो उसी के कारण मम्मी को गांव पे जाना पड़ रहा है बाय बाय सी यू इन द नेक्स्ट ब्लॉग बाय बाय नोडे बाय सासेया मबाइल नायबाय थादों मेसी जाजोब्बाय न'आबो पूरा मेसी घर भी पूरा मेसी हो गया क्योंकि हम लोग का घर पहले तो डिमोलिशन हुआ था फिर अभी नया कंस्ट्रक्शन चल रहा है गाइस इसलिए अभी पूरा 1 साल 2 साल तक हम लोग का घर पूरा मेसी होने वाला है ना 2 साल 3 साल लगे 3 साल के बाद ही सेटल डाउन होगा क्योंकि अभी पूरा आप लोग देख सकते हैं पूरा मेसी है देख किचन रूम पे कपड़ा वगैरह रख दिया और इधर बाहर पे ये एडजस्ट करना पड़ा खाना बनाने का बहुत एडजस्ट करना पड़ा नो ऑप्शन घर डिमोलिशन किया नया कंस्ट्रक्शन किया तो ये सब करना ही पड़ता है बाय बाय